हाय गाइस आंनि साया बर' इउटुब चेनेलाव फिन नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। दासान्दि आंबो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबाय आरोना। बे आंनि गोदान भिडिअ मा जागोन नोंथांमोना बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोसे आंनि भिडिअखौ फुल नायनानै सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर, जाहाथे नोंसोरनि अननायावनो दावगालांनो हायो। बर'जों बर' माने हेफाजाब होलायाबा आरो बहाथो मालाया होनो नङा होमबा लोगोफोर, अननानै आंखौ सापर्ट खालामदो आरोना। बिदिबा आंनि दिनैनि भिडिअआ मा जागोन आं खोन्थानोसै आरोना। स' लोगोफोर आंनाव माने मेकआप बक्स दङ आरोना, बेनिफ्राय आङो दिनैहालागै माने लाफेरनायाखै आरोना, जेरावबो गोजान गोजान जायगाफोराव थांजानाय जाया नालाय। बेनिफ्राय आङो माने लाफेरबोनायाखै, ओमफ्राय लाबा माबायदि जागोन बेखौ आं माबायाखै आरोना। स' लोगोफोर दङ आरोना, ओमफ्राय आं मेकआपखौ खोन्थिना होनोसै आरोना। नै ओमफ्राय माने आङो दिनैहालागै लाफेराखै दै लोगोफोर, लानाबो मोनफेराखै, लानोबा रोंगोन ना रोङा। नै आरोना माने मेगन सायाव माबानाय आरोना, नै फोननाया। ओमफ्राय आं दिनै लाना नायनोसै आरोना लोगोफोर। बेनिफ्राय आरो दंबावो आरोना, नैबे आरोना, ओमफ्राय इयाव थानाया बेनो आरोना। नै आरोना दिनै लाना नायनोसै आरोना, माने नोंसोरजोंनो सेयार खालामनोसै आरोना, लाबा माने माबायसा नुयो। ओमफ्राय आं खानाय लोबदोंमोन आरोना, माने लुखांनानै जिरना दङ। बेनिफ्राय खानायखौ गिसि नालाय आं खायासै आरोना, बिदिनो हेगारनानै लाबाय। बेनिफ्राय नै आरोना बे फोनग्राफोराबो बेबो नैबे एक्सट्रा, बेयाव माने फोनग्रा ब्रासफोरा दङ आरोना। नै ओरै फोनग्राफोरा बेयाव नै ब्रासफोरा दंजोबो। ओमफ्राय नै आरो फोनग्रा आरोना। स' लोगोफोर आं माने फोननायखौ स्टार्ट खालामनोसै आरोना, बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय माबायसा जायो। बिदिबा थुदो चलो लोगोफोर, आंनि मेकआप बक्सफोरा आरोना। ओमफ्राय आं दा लानायखौ जागायनोसै आरोना लोगोफोर, आं दा लानोसै आरोना। बिदिबा नायदो माबायसा जागोन मिथिया दै लोगोफोर, दिनैसो फार्स्ट। साया बर'आ मेकआप लानो रोङा दै, थेवबो लाना नायबाय आरोना माबायसा जायो दिनैनि दिनाव। बेनिफ्राय दा माखौबा लानांगो माखौबा लाफ्लांलायगोन आरोना आङो, थेवबाबो फोनना नायनोसै आरोना, जास्ट बोरै जायो ओरैनो सेयार खालामनोसै आरोना नोंसोरदो लोगोफोरा। अननानै आंखौबो सिखायहरदो आरोना एसे एसे, बिदिबा नायलांबाय था आरोना। लानोबो रोंलायलाङा, थेवबो लाना नायनोसै आरोना नोंसोरनि सिगाङाव माबायसा जायो। लास्टआव खोन्थाहरबानो जाबायना आंनो कमेन्ट खालामनानै लोगोफोर।
बा दाफबनायाथ' दाफबदो साया बर' थेवबाबो जेबोआनोसै माथो महरा गैलालै नोङो थेवबाबो लानानै नायबाय दै लोगोफोर फार्स्ट टाइम दिनैसो ओरैबायसा दाफबनायाथ' दाफबदो र' जादोंना जायाखै मिथिला आरोना लोगोफोर स' लोगोफोर आङो माने फोरखांबाय आरोना रेडि जाबाय आङो सिम्पोल जाबाय नामा रोङाबो नालाय ओमफ्राय सिम्पोल जानाय बायसा नुबाय आरोना आङो दिनैसो फार्स्ट टाइम दे बिराद माने आङो माबायसा लागोन जायो आरो ओमफ्राय लायाखै दिनैसो बिराद सिम्पोल जाबाय आरोना आं लानाया बोरै जाखो होनबा मोजां नुदोंना नुवाखै लोगोफोर कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरोना एसे सिखायहरदो आरोना आंनि माने मेकआप लानायखौ स' लोगोफोर दिनैनि भिडिअ माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय आरोना उनाव फिन गोदान भिडिअजों लोगो मोनफिनगोन आरोना बिदिबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय माय फेमिलि